महाराष्ट्र में बढ़ रही है कोरोना की रफ्तार। 26,000 के करीब मरीजों की संख्या, अब तक 975 लोगों की मौत। गुजरात में 8,900 के पार पहुंची मरीजों की संख्या। 24 घंटे में 362 नए मामले, अब तक 537 लोगों की मौत। तमिलनाडु में पिछले 24 घंटे में सामने आए 716 नए मामले। 8700 के पार है कुल मरीजों की संख्या। बुहुमावलाय मानसिफोरा जोबस्रांलांनोसै नामा? नाथाय जोंनि गामि ओनसोलावथ' रंजागासिनोसो माथो। Ampu? Social distance ayang. Oke. Apa ya bawah tangga apa ya? Apa ya? Oh? बाजै मा बाजै खबरफोरा मोजां ना? दोङो दै जोंनियावनो थैयाखै। दङना गैया? दोङो ओइ जायगायाव जिरायहैनाय। कर'ना बालायलांनायसो मोनबाय आङो। टिभि निउसखौ खुलिबानो खालि कर'ना। बेसे नायनो बेसे खोनासंनो थोद। बन्धु आं बिनिखायनो निउस चेनेल नायनो गारबाय। आं निउस चेनेल नायबानो गावखौनो गिनाय मोनो। आरे मानोथो आरो गुबुन निउस नांबावगौ? कर'नानि निउसजोंनो मोनजागासिनो निउस चेनेलफ्रा आरो मा थाबारिबावनो? कारेक्ट। कर'ना होनना गारमा गावस्राजासे बुखियो। बिटिसि इलेक्शननिथ' जेबो बाथ्रायानो गैला। मा जाबावगोन? ना स्किम, ना सेनसन, ना फान्ड रिलिज। माखो जाबावगोन जों दा? मोननो गोनां फैसाखौबो मोनला। मिथिला दे बे बाराव कर'ना भाइरासआ बिटिआरसो खालामो ना बिटिसिसो खालामो ना मोननैजों दाजाबलायनानै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल रिभिउसो खालामो। मिथिलानो दे गसाय। बेनोथ' बन्धु न'आव थानानै बे कर'ना भाइरासनि लकडाउनाव ना बेदर जायै उदैफोरासो एसे फुंनो हमबाय। साला बिथिंहाय पकेटाबो एकदम एमटि जालांनो हमदोंसै न' थायै मादि जागोन? बे बाराव बिटिसिआव बर'फोरनि उदै रानाबानो रैखासै ना मा बुङो भाइफोर? बाखि जियानो जा बिदायासो देरहायो ना फंबायासो देरहायो आं जेबो मिथिया। आं हले जाम्बि मानसि। बड'लेण्ड हाउस गंसे मोनबानो जाबाय। औ बाजै दाखालिनिफ्राय गभर्नरासो लालायबाय बड'लेण्डखौ। आयु गभर्नमेन्टआसो लाबाय? दालाय जोंनि बर' फिसाफोरालाय मा जागोन दालाय? गभर्नमेन्ट नङा बाजै, गभर्नर। माने रायजो बेंगिरिया सालायथ'गोन साननैसो जोंनि रायजोखौ। इलेक्सन जायाखै नालाय कर'ना भाइरासनि थाखाय। उनाव जोंनि आखायावनो फैफिनगोन आरो। मोनथिबाय? टेनसन दाला बाजै। आदाया देरहायो फंबाया देरहायो। जियानो हक बड'लेण्डआ जोंनि आखायावनो फैफिनगोन। मिथिबाय बाजै? ओइ बाजै लायदो गारमाया रानथारबाय। दे होमबालाय। हाम्फु नों फरायना फरायाखै बे सानैसोआ? नोंनि स्कुलाथ' गोबाव सान जाबाय बन्द'आ। फरायाखै। हायानो फरायनो। आफाया फोरोङानो। आफाया फोरोङा? गेदेमा होनना राजाया माबोरै? Ayang? Oh Ayang. Ayang? मा साना फुखो? जेबो नङा। हाम्फु थौ नों आंजों। बहा? थौल'। बेहाय लोगोफोर बेयावनो एसे जिरायनोसै। हनै मालाय बांगालफोरनि दुब्लियासो माबायदि हासार गोनां जायोथाय। पटल जिंखा सबाय बिमा जा ग्रोम जाखायो। आंथ' बायनो न' हाखाया। नोंखौ लानानै अ कर'ना जाबाय जोंहालाय हाबा। जोंहानिया दुगाबावसो मैगं बायबानो मोनबावो होननासो बुंबावो।
नङाबाथ' खदाल बिखुंखौनो दोननो रोंबावा जोंहानाथ' ओंखाम जानो लिंब्ला मा ओंख्रि मा दं होननानैसो सोंबावो ना बेदर गैयाब्ला ओंखामखौनो जानो नागिरा नोंखौ लानानै अ कुरुना ओंखायनोथ'हाय आब' जों बर'आ जस्लायस्लाय बांगाल हौवा जनायानो साबसिन जागौमोन मालाय बांगाल हौवाफोरा बेसेबांबा लकडाउनावबो खामायगासिनो दाबो खारफालांनोसै दांहाय बांगाल हौवाफोरजोंनो ओइ फाग्लिया मा सानलाबायो नोंखौ लानानै अ कुरुना जाबाय जों हालाय हाफा अ कुरुना ओइ जे देखो बाजैमोना कर'ना भाइरासआ दाबो जोबना थायाखै बाजैमोन नोंसोर बांगालफोरनियाव मानो थांबाय थायो नोंसोर बै नानै खाबा फबनाय मोखांखौनो बै बांगाल हौवाफोरनो दिन्थिनो थांबाय थायो आरो ना जोंसो मिथिगो दान मोनसे माजों संना जाहोदों नोंसोरनियालाय माथो आखायानो उल्था अलसियाफोर आरोलाय नोंलाय मानोथो सैमा फाग्ला बायदि लामा बेरायबाय थाखो न' सिङाव हाबनानै था बांद्रायखौ मोजां मोना जोङो बारा नै आयाव मुबेरिनि बासावसो आखाइ होफ्लांबाय मा दालाय आंलाय थु जेबो नङा मेसेज होदाङो जेबो नङा कर'ना भाइरासनि मेसेज होनायानो आंनि खामानि आं सासे हारिमु अनफावरि हिसाबै बयखौबो मेसेज होगोन आं आरे भाई एसामिस गायकआ जुदि एसामिस गानजों मेसेज होनो हायोब्ला हिन्दी गायकआ जुदि हिन्दी गानजों मेसेज होनो हायोब्ला आं मानो हाया जानोलै आंबो सासे माल्टि टेलेन्टेड सिंगारसोलै ओ कुरुना सारिया যাও রে ওই করুণা তুই থাকলি আমি থাকবো কেমন করিয়া রে ओइ लोगोफोर मा जाबावगोन मा जाबावगोन न'आवनो जबाय था जयै जाबाय था गामि बेरायबाय था नङा होमबा टाउनाव थांब्लाबो पुलिसजों हमजायो हाथाय बाजार थांब्लाबो लावथिसो मोनो पुलिसनि मा खालामगोन थै बाजारनि बाथ्रासो बुंदों बन्दु दाख्लैनो रौमारि बागानाव अमा बेपारिफोरखौ पुलिसा जाबायदि लावथिजों फैदों आं माने गावखौनो गिनाय मोन्दों मिथिबाय बन्दु मा जाबावगोन दे लोगोफोर गोसोफ्रा सान्थियानो गैला फ्रिलि गैला होद पुलिस है खार बन्दु पुलिस फैदो पुलिस माथो जाजोबखो जांगाल हिरुफोर माथो साफा हाग्रा सिंनिफ्रायसो ओंखारबोजोबखो जाम्बा नुवाखै नामा पुलिस फैनायखौ इख'फोर पुलिस नङा 108 सो मुम्बाइनिफ्राय फैनाय सेंग्राफोरखौ चेकआप खालामनो फैदों है बिखौ सानखादोंमोन आङो जाम्बानो थोद सोरबाफोर बाहागो लायबा फैदोलै वाइ नट र' दे आरो मोनसे लाखा स्पेसियेल बेकार समावलाय मा खालामावनो नङा होमबा दे लागायदो दे ओइ फैसाफोरा होदो गावबा गाव नुलायबायना खुफाखौसो बहा मोजां फैनो ओइ नों बेयाव फैबावबायना फेसबुक आरो वाट्सएपआव बखिनानै अहायासै मा नांगौ हा नोंनो मा नांगौ मा सानखो नों गावखौनो जाम्बानो थुद मा जाखो राइबेल भाई मुदि सेकेन्ड मुदि नरेन्द्र मुदि फैदों हनै इफोरबायदि ड्रेस गाननाय जोमनाय नुबा जों लाजिसोलै तास गेलेनो Hey, Modi, भाई Modi. Second Narendra Modi. नोंल'सो मिथिगौ आरो ना दुनियानि खबर नोंल'सो मिथिगौ आरो ना कर'ना भाइरासखौ जों रावबो मिथिया आरो ने जाम्बाखाय ओइ लोगोफोर सिखार ससियेल डिस्टेन्स मेनटेन खालाम 2 गज 1 2 बरिया मास्क आरो मास्क लागाय नुवाखै नै डिपार्टमेन्टनि मानसिफोरा नुवाखै नै
जाला नै लोगोफोर नैबे जाबाय सेनिटाइजार मोनथिबाय ला आखायाव ला आखाइ हु जल्दि थाब थाब बिनो नङा होमबा बेखौनो बुंनो फैयाखै होमबा नोङो जे ससियेल डिस्टेन्स मेनटेन खालामनांगौ बायजोनिफ्राय न'आव फैबाथाय आखाइखौ मोजां साबोनजों सुनांगौ गुदुं दैजों सानफ्रोमबो गोदनाखौ साफा खालामनांगौ न' सिङावनो हाबसो थानांगौ जाम्बा बेखौलाय जों बयबो मिन्थिखायोना ना मा बुङो लोगोफोर मानो मिथिया जानो बै सेकेन्ड नरेन्द्र मदिनि खोथाखौनो खोनासङो नामा फै लोगोफोर गेलेनोसै फै मिथिखायो जों साफ्रोमबो नाथाय नोंसोर आंनिख्रुइ आरो साबसिन बुजिसिनबावो बुजिनानैसो नोंसोर दिनै गोरोन्थिखौ मावगासिनो दं आं दासो बुजिदों दिनै दुलाराय मुलुगावनो करुना भाइरासखौ गिनानै रावबो न'नि बायजोआव ओंखाराखै लकडाउनखौ मोजाङै मानिदों नोंसोरनि बिसि फिसाफ्रा गिनानै न' सिङावनो हाबसोनानै दं नाथाय खैफोदा न'खराव जुदि बोरैबा फैनांगौब्ला नोंनि थाखायनो फैगोन आरो गामियाव जुदि बेरामा साग्लोबनांगौब्ला नोंसोरनो दायनिगिरि जानांगोन खारन नोंसोर मिथिगौ जे करुना भाइरासआ बोरै सन्देरो आरो बे बेरामा बोरै गोसारलाङो ओंखायनो न' सिङावनो हाबसोनानै थाबाय था सम मोननायावनो बिसि फिसाफोरजों मोजाङै अनलायना था बन्दनि समाव गथ'फोरखौ एसे लेखा फोरोंनो नाजा ओइ जाबाय जोब्बाय जाबाय बांद्राय जाबाय नोंना लेक्सारा आफा हाम्फु करुना भाइरासआ दाबो जोबाखै करुना भाइरासनि समाव